गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ आलफा सारिना पुलिस आरो फाइखिनि जानानै संगालि खालामनायनि दायाव सानै सोद्रोमाखौ थैनायनि साजा होबाय। आलफाया आलफा सोद्रोमाफोर सन्जीब शर्मा आरो रनजित दासखौ संगालि खालामनायनि दायाव थैनायनि साजा होबाय। थैनायनि साजा होजानाय सन्जीब शर्मानि अनसुलि बिमाया जोबोद दुखु मोनना फिसाज्लानि मोखांखौ जोबथा खेबनि थाखाय नायनो हांखुर जादों होनना खौरां बिजोङाव बुंथियो आरो आलफाखौ बुंदों बिदि इनाय गोरोन्थि खालामनाङामोन होनना। नखराव दायो रावबो गैला होनना दुखुथिया बिमाया दुखुयै बुंदों। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुरनि साखाथियाव थानाय सनबारि ओनसोलाव सासे सुबुंनि जिउ गैयै देहा बोखांनो हायो। जिउ गैयै सुबुंनि देहाखौ जायगानि थागिबि जयन्त बर्मन होनना सिनायनो हायो। मुसलपुर सदरजों फोनांजाब लामा बुरिमुख रामपुर PWD लामानि साखाथियाव थानाय खरसे फुख्रिनिफ्राय जयन्त बर्मननि देहाखौ बोखांनो हायो होनना जायगानि सुबुंफ्रा मिथिहोदों। जोंनि बर' हारिनि आइजोफ्रा गुबुन हारिजों जुलि जाना गोबां आलाय सिलाय जागासिनो दङ। बेबायदि मोनसे जाथाया खौरां बिजोङाव फैदों। आइजोनि थंखौ मोजां मिथिनो मोननाय जायाखै। खौरांनि बायदिब्ला सावगारियाव नुनाय बर' आइजो निजोरा नार्जारिया माखासे बोसोर सिगां दिल्लीयाव गुबुन हारिनि हौवाजों गोसो थोलायना जुलि जादोंमोन। दायो गथ' सासे मोननायनि उनाव निजोराया दिल्लीयाव आलाय सिलाय जानांदों होनना बिथाङा खौरां बिजोङाव दुखुयै बुंदों। थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय पुलिस थानानि दरखंआव निजोरा नार्जारिया फैदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दिनै दुलाराय बर' प्रेस आफादनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर कनेन्द्र बसुमतारिनि बिफा रुंसारि रनजित बसुमतारिनि सारादुखौ चिरांनि जोनोम गामियाव समाजारि नेमखान्थि फालियो। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ जोंदाव बड'सानो गोदान लुफुंनाय न' जोंदाव बड'सा देरा लुफुंना होदों। क'क्राझार सहरनि गौरां पार्कनि साखाथियाव थानाय बुद्धिस्ट पार्कआव गोदानै लुफुंनाय जोंदाव बड'सानि न' जोंदाव बड'सा देराखौ बेखेवना होयो एबसुनि बोसोनगिरि मनेस्वर दैमारजों लोगोसे बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। गोलाव समनिफ्रायनो बर' हारिमुनि फोथाराव बिहोमा जगायबोनाय सावथुन दिहुनगिरि आरो डाइरेक्टर जोंदाव बड'सानि थांना थानाय जिउ राहा दुखु खस्थ'खौ नुनानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ जोंदाव बड'सा देरा मुंनि गंसे न' लुना होना जोंदाव बड'सानि जिउआव गोदान मोनसे गुस्लायनाय लाबोदों। बे समाव मुंदांखा आलियारन सावथुननि डाइरेक्टर जोंदाव बड'सा आरो एबसुनि बोसोनगिरि मनेस्वर दैमारिया बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'निसिम जोबोद साबायखर बावहरदों। बर' मेथाइ मुलुगाव बयनिख्रुइबो बांसिनै बर' हारिनो बिहोमा होनाय दाउ खौवौनि गोदै गारां देंखोनि रानि सुलेखा बसुमतारिखौ तामुलपुराव जालांनाय 67थि बर' थुनलाइ आफादनि जथुमाव बेसेन गैयै खालामनायनि अजद होदों माखासे सानसुमै बर' सुबुंफ्रा। बिथांमोना बुंनाय बायदिब्ला सुलेखा बसुमतारिखौ फिसा स्टेजावसो मेथाइ रोजाबहोदों। नाथाय बर' राव रोङै बर' देंखोआव बिहोमा गैयै आनैया ब्रह्मखौ डिजिटेल स्टेज गेदेराव मेथाइ रोजाबहोदों होननानै गोख्रोङै अजद सिखारदों। थारैनो बे बाथ्राखौ गोबाङानो सैथो होनना बुंदों। बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव जाय गेदेमा आइजोनि बिहोमाखौ जों जुगे जुगे उनावबो बावनो हाया। दानिया फैदो जोबथा खौराङाव। थरायना अन्जु बसुमतारिया थांनाय 5 मेनिफ्राय गोमानानै दङ। क'क्राझार जिल्लानि जारबारि थाइसुगुरि गामिनि बिफा लासित बसुमतारिनि आंगो फिसाजो 13 बोसोर बैसोनि जारबारि गोजौ फरायसालियाव थाखो 8आव फरायबाय थानाय थरायना अन्जु बसुमतारिया थांनाय 5 मे 2022 खालारखालि फुंबिलिनि 9 रिंगायाव न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्रायनो गिदिंनानै फैफिनाखै। नखरनि सोद्रोमाफोरा जाथि खुरमानाव खौरां लादोंमोनब्लाबो थांनायनि जेबो खौरां मोननाय जायाखै। बेनिखायनो गोमानानै थानाय थरायना अन्जु बसुमतारिखौ जाहाथे सोरबाफोर बहाबाफोर लामा सामा नोगोर सहरफ्राव आन्दायनानै थानायखौ नुबाय बायोब्ला बेखौ अनसायनानै 8011800712 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो थाखाय नखरनि सोद्रोमाफ्रा खावलायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।